हेल' लोगोफोर, आं आंनि दैमारि चेनेल नोंथांखौ गासिखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै खहारि हाजोआव थांनो ओंखारबोदों। नोंथांमोना नायलांबाय, आं दिनै खहारि हाजोआव मोनसे जरना फिसा दङ। बे जरना फिसायावनो आं बेरायनो थांगासिनो। दा फुं सम रावबो गैया, मोजांथार बोथोरा थान्दा थान्दा। बे लामाजों डाइरेक्ट दाउखिबारियाव सहैयो बे लामाया। नोंथांमोना नायलांबाय था। बेखिनिखौ आं देखायलांनो सेस्था खालामगोन। बे खहारि हाजो लामा सेरावनो मोनसे जरना फिसा दै बाज्रुमनाय दङ। बे जरना दै बाज्रुमनाय आं नोंथांखौ देखायनो नाजागोन माबायदि। आरो बे आंनि बेक साइडथिं बावखुंग्रि हाजो। बावखुंग्रि हाजोनि सेरजों थांनांगौ जायो। बावखुंग्रिया साइडआव थायो। बिदिबा नोंथांमोना नायलांबाय था। आं माबायदि देखायलांनो सेस्था खालामगोन। बाइकजों थांगासिनो आं लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। लामाया ओरैबायदि मोजां। दा फुं समखाय रावबो गैया, एकदम सिरि थान्दा। खहारि थांनाय लामा, बिफां लाइफां सारि सारि, साल बागान। फुंनि समाव ओरैबायदि मोजां जायो, गुसु थान्दा, एकदम सिरि, ओरैबायदि इन्टारेस्ट। लामायाबो बिराद बरियाखा। बेनो लोगोफोर खहारि हाजोआ। खहारि हाजोआ बेनो। नायनो समायनाथार, चारिय'फाले बिफां लाइफां। बेखौनो होनो खहारि हाजो। हाजो सेर सेराव दै दङ, दुब्लि। बेनो लामाया। ओरैबायदि समायना नुयो। बे लामा सेराव मोनसे थाइजौ बिफां दङ बियो। गाहायाव दै दङ लोगोफोर। नाबो दङ बाव, ना। दैया ओरैबायदि स्राय स्राय साफाथार। दुब्लिबारि। गुसु बेरायनो मोजांथार। चारिय'फाले बिफां लाइफां, एकदमबारे नेचारेल। लोगोफोर, नै आं खहारिनि लामा सेरनि अन्थाइ जरनायाव सफैबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। बेखौ आं सफैबाय। आं नोंथांमोननो रिभिउसखौ देखायग्रोसै। हाजोआव जोमैया माबायदि देन्जार नुखायो, बरिया एकदमबारे। कालभार बानायदों बेवहाय। बलबमाव नैबे बाबा शिबनियाव दै लुफैयो मानसिफोरा। बाबा
सिंनि मन्दिर दङ बेवहाय दैनि फैयो नैबेनो झरनाया फिसा नैबेयावनो झरना फिसा बियो मानसिफ्रा बावबो बेरायफैयो बयबो ओमफ्राय दैया एकदम ओइ गोजौथारनिफ्राय गबोयो जायगाया समायना फुल दङ दैया मोजांथार स्राय स्राय बेखौनो कहारि हाजोनि झरना फिसा स्मल झरना गुसुथार दैया बिराद गुसु दैया नायनोबो समायनाथार स्राय स्रायनो गुसुनो आं गाखोनायसै बाबा समायना गुसुथार बिदि मोजांलै लोगोफोर दैया अन्थाइआ जि मोजां अन्थाइआव गाखोनायबाय नै ओंखारफिनसैलै लोगोफोर लिमोनद्राथार बोरैबा गोलैबा बेनो लोगोफोर कहारिनि झरना फिसा बियो मानसिफ्रा बावबो फैयो बेरायफैयो बावबो बे जायगाया फिसा आरोना फिसाबाबो समायना जायगाया बेरायनो मोजां जायगा फिसाबाबो नायनो दैया गुसु स्राय स्राय बावबो स्राय स्राय आरामथार नैबे सिङाव बाबानि जायगा दङ बाहाय दै लुफैयो मानसिफ्रा समबाराव बलबम सम बोथोराव झरनाया फिसाबाबो मोजांथार समायनानो समायना नुखायो ज्राव ज्राव समायना मानसिफ्रा बयबो बिदि थांलाय फैलाय खालामो लामाया बेजों बारस'ग्रा जाबाय बे लामाजों थांबा डाइरेक्ट दाउखिबारि दांदुफुर सौहैयो लोगोफोर सोरबाफोर फैफेराखैबा थंलाय एकदमबारे आं दा थांफिननोसै आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला
हाजोआव माबायदि समायना नुयो दुब्लिबारि फाले हाजोजों समायना हाग्राजों समायनाय